खुलुमबाय आंनि एसपिएफ ब्रह्म इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बराय हरग्रोबाय आंनि इउटुब चेनेल नायगिरि लोगो नोंथांमोन आरो आंनि आंगो मानगोनां देरसिनफोरखौ आं खुलुमनाय सिबिनाय जासिहरग्रोनानै नोंथांमोनखौ बराय हरग्रोबाय। दा नैबे समाव बे भिडिअखौ लाबोब्रबनाय बानायब्रबनाय जाहैबाय। दा नैबे भिडिअ बानायब्रबनायानो जाहैबाय बानायब्रबनायनि खारनानो जाहैबाय दामानि जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टआव बबेयाव बार बारलांखो अखा हालांखो बेखौथ' आं मिथिला। दा नैबे जोंनि दतमा होननाय जायगायाव आरो फुरा बबेबा जायगायाव बिराद अखा हानानै थांबाय, ओमफ्राय बारबो बारनानै थांबाय। बिराद अखा बार ओरैबायदि न' सिंनिफ्रायनो ओंखारनो हायि बार बारनानै थांबाय आरो दा ओमफ्राय बे भिडिअखौनो नोंथांमोननि सिगाङाव ससे खोन्थानो थाखाय आङो बे भिडिअखौ बानायब्रबनाय जाहैबाय। दा नोंथांमोना आंनि भिडिअखौ माबाफोर गोरोन्थि जादोंबा निमाहा होनानै ससेखिनिखौ नायलांबानो जाबाय नोंथांमोना। आरो बे आंनि चेनेलखौ लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय नोंथांमोना, जाहाथे आङो जेखि जाया समावनो नोंथांमोननि गेजेराव भिडिअ लानानै फैनो हायो जेखि साबसिन बेनिफ्राय। दा नैबे भिडिअआ ओरैनो जास्ट बानायब्रबनायसो। दा नोंथांमोना बे भिडिअखौ खोन्थालांसै आं दहाय माबायदि बार बारनानै थांखो जोंनि जायगाजों। दा आं खबर मोनथ'वाखै बबे जायगायाव मा खहा खालामलांखो। जोंनि जायगायावनो निस्सय सोरनावबाफोर माबा खहा खालामलांबाय जानांगौ। दा मिन्थिथ'वाखै आरो आं ओंखारथ'वाखै नालाय बायहेरायाव न'निफ्राय। दा ओमफ्राय जोंनाबो बे मोसौ गलि आरो मोसौ दोनग्रा ओरैनो लामायावनो प्लास्टिक खालामनानै दोनोमोन आरो बे प्लास्टिकआ मानि ओरैबायदि बारा गोसा बारखादों नालाय थारमानि बुखारनानै बिफाङावसो थाबथालायनानै दं आरो। दा नोंथांमोना बे भिडिअखौ ससे नायलांबानो जाबाय। आरो बे आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लोगोफोरनो शेयार खालामनानै होबानो जाबाय, जाहाथे सोरबाफोर निउस मिडियाफ्रा बेखौ प्रसार खालामनो गोसोबा प्रसार खालामना होनो हागोन। ओमफ्राय कपि खालामनानै आंनि भिडिअखौ दा बेखौ बुंहरखानाय जाहैबाय। दा नोंथांमोना आं बे भिडिअखौ देखायनो थाखाय आखायाव लाबाय, नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासे। लागा डेन्जार बार बारबायनो, डेन्जार जाबाय बिदिनो बुखारलाजोब्बाय। आयौ फाग्ला बिदि बार जाबाय लोगो। फाग्ला बार मोदाय फैदों। रायजोफोर नायदो डेन्जार। नाय थिङाव बुखारलायनो नागिरबाय नै, थिङा डेन्जार बार बारनाया। नै जोंनाव क'क्राझार डिस्ट्रिक्टआव डेन्जार बार बारदों, बारजों अखाजों फैदो जोंना रायजोफोर। नायदो नै बिफांफ्रानो माबायदि बुखारदो, बिफां नायदो डेन्जार जाबाय बार बारनाया। ओरैबायदि बार बारबाय फाग्ला बायदि, अखाजों बारजोंसोबाव जोंनियाबो। राम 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 बाब डेन्जार जाबाय बारा। बायलाजोब्बायनो औवाफ्रा। मोसौ दोनग्राया बुखारजोब्बायनो जोंना, फाग्लासो बारानो डेन्जार। अखाया डेन्जार हाबाय आरो हाबाय जोंना क'क्राझार डिस्ट्रिक्टआव अखाया बारजों अखाजों न' सिंनिफ्राय ओंखारनो हाया ओरैबायदि अखा हाबाय। न' सिंनिफ्राय ओंखारनो हाया रायजोफोर। बबे जायगायाव जाखो नोंथां खोन्थाहरबानो जाबाय कमेन्टआव। बिरखारलाजोब्बाय नै माबायानो बार बारनानै। बिफां गोजौआवसो थाहैबाय। नै दिना डेन्जार जाजोब्बाय, दसेनो खोमसि जानानै जा बारजों अखाजों जानानै थांबाय। बिफां लाइफांफ्रा बायलाजोब्बायगोन बबेबा जायगायाव। जोंनिथिं जेबो जायाखिसै, ओमफ्राय नै दाबो एसे अखा हागासिनो दं, ओमफ्राय गोसोमजोब अखा हाबावगोनदां सेसाव। नायदो नै
जेरैथिंबो बिफांफ्रा बायाखिसै मोनसेबो दहाय इयाव गिदोंमोन आं नैबे बिफांफ्रा इयाव ओरै थांलाय ओरै फैलाय जालाजोबदों ओरै थांलाय ओरै फैलाय बे बिफाङा ओरै गय बिफांफ्रा बायहां जालाजोबदों